हेलो रायजोफोर खुलुमबाय गिबि गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौहाय आंनि बे आरबिटिसि चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। थ' रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै। थ' रायजोफोर आं दिनै रायज्लायनो नागिरनाया बेनो जे जोंहा बिटिसिआव आरोबाव गोदानै जे मोनसे राजनितिक हान्जा जोनोम जाबावबाय। दा बेखौ लानानै गोबांथार ससियेल मिडियानि गेजेरजों निउस मिडियानि गेजेरजों गोबांथार रायज्लायलायबाय थानायखौ बा गोबांथार बिनि सायाव बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों। दा बाहाय बेखौ लानानैनो जोंहा मानब गेदेर इउपिपिएल दोलोनि जाय एमसिएलए मन्टु बर' बिथाङा मा फोरमायदों बेखौ ससे भिडिअ क्लिप हिसाबै नोंथांमोना नायनानै लागोन। बेनि उनावहाय फंनैसोब्लाबो आं नोंथांमोनजों सावरायगोन। इउपिपिएलआ माबा मोनसे गोहोम गोग्लैगोन नामा? मोनसे जेंना जागोन नामा? जिहेतु गोदान आफाद दानायनिफ्राय आं सानो जेबो खहा जानाय नङा। मानो होनोबाथाय जोंनियाव गोजाम आफादानो दं। जेरैहाय बिपिएफ दं, नङा होमबा? जेरैहाय कंग्रेस दं, जेरैहाय रायजल दल, माखासे नेशनेल लेभेलनि जिखिनि राजखान्थि आफादफोर, नङा होमबा? बे राजखान्थि आफादानो जोंखौ इउपिपिएलखौ जेबो खहा खालामनो हायाखै। बिदियाव खालि जोंनि ओनसोलनिल' दानो नागिरनाय माखासे राजखान्थि आफादफोरा जोंखौ खहा खालामनो हागोन आं बेखौ मालाबाबो साना। मानो होनबाथाय दिनै रायजोनि गेजेराव रायजोखौ लानानै माखासे खामानि मावनायफोरा, नङा होमबा? जोंनि ओनसोलनि जिखिनि जौगायैया 17 बोसोराव जाय बिथांमोना खामानि मावनो हायाखै, दिनै बोसोरब्रैनि गेजेराव मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि ओनसोलाव जों आबुङै मावनो हायाखैबाबो नाथाय बिथाङा 17 बोसोराव जिखिनि मावनो हायाखै बेखौ बोसोरब्रैनि गेजेराव जों मावनो हादों आरो बेखौ जों प्रमान हहकारे फैगौ मार्च एप्रिल दाननि गेजेराव सरकारि भाबै मोनसे भिजन डकुमेन्ट दिहुननायनि गेजेरजों रायजोफोरनो जों आखाइ गथायनानै होनो नागिरदों। थ' रायजोफोर नोंथांमोना बे ससे भिडिअ क्लिपनि गेजेरजों खोनानायजों लोगोसे आरो नुबायबो जे जोंहा इउपिपिएल दोलोनि एमसिएलए मन्टु बर' बिथाङा मा बाथ्रा बुंखो, नङा होमबा? दा बिथांनि बुंनायनि सायावनो आं फंनैसो रायज्लायनो लुबैदों रायजोफोर। बिथाङा दिनैनि बे गोदानै जोनोम जानाय राजनितिक दोलोखौ लानानै माखासे नेशनेल लेभेलनि राजनितिक दोलोजों रुजुनानै बाथ्रा बुंदों आरोखि। दा बाहाय बिथाङा बुंदों जे नेशनेल राजनितिक दोलोआनो दिनैसिम इउपिपिएल दोलोखौहाय जेबो गोहोम खोख्लैनो हायाखै आरो बे दिनैसो जोनोम जानाय जे गोदान राजनितिक दोलोआ जे जोंनि इउपिपिएलखौ गोहोम खोख्लैनो हागोन आं बेखौ सानाखै बा बिथांमोना जेबो गोहोम खोख्लैनो हाया बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरोखि। नाथाय गोहोमा माब्रै खोख्लैनो हाया आरो माब्रै खोख्लैनो हायो बेनि सायावनो आं बुंनो लुबैदों जे बिथांमोना दिनै मोनदांदों, बिथांमोना दिनै हमनो हादों, नाथाय बिथांमोना माब्लाबाबो ससियेल मिडियानि गेजेराव बा मिडियाफोरनि गेजेराव बुंनाय नङा जे बे हान्जाया गोदानै जोनोम मोननाय राजनितिक दोलोआ गावसोरखौ गोहोम खोख्लैनो हागोन। नाथाय गोहोमा गोग्लैगोन, 100% गोहोमा गोग्लैगोन। बांसिनै इउपिपिएल दोलोनि थाखायनो बे गोदानै सोरजिजानाय जाय राजनितिक दोलो बे दोलोआ बिथांमोननि इउपिपिएल दोलोखौ बांसिनै गोहोम खोख्लैगोन। मानोना एक्स एनडिएफबिनिफ्रायनो जोनोम मोननाय बियो राजनितिक दोलो। दिनै बिटिआर एकर्डआ 2020आवहाय जादों। 2020आव एकर्ड जानायनि लेखायैसो एकर्डनि माखासे दफाफोरा जाफुंथारनांगौनि बेलायावसो बा माखासे मोननांगौफोरा मोनफुंनांगौनि खाथिरावसो दिनैहाय एबसुजों लोगोसे एनडिएफबिजों लोगोसे जयै लोगो नांनानै एकर्ड खालामनायनि खाथिराव दिनैहाय बायध'था एनडिएफबि बिथांमोना बा एक्स एनडिएफबि बिथांमोनहा इउपिपिएलनो भट होनो गोनां जादोंमोन आरो इउपिपिएलजों जयै थानानै बिटिआर एकर्डनि माखासे दफाफोरनि जाफोर जानांगौ बेखौ जाफुंहोनो थाखायसो बिथांमोनहा नोंथांमोननि इउपिपिएल दोलोजोंहाय मदद होदोंमोन। दा बावहाय साफ्रोमबो जोंनि एनडिएफबि बिदा फंबायफोरनि बा एक्स एनडिएफबि बिदा फंबायफोरनि थिंकिंआ ओरैबायदिमोन बा न'खरनि जाथि बंस'नि साननायफोरा ओरैबायदिमोन जे गासैबो एक्स एनडिएफबि जायफोर जेलफोराव दासिमबो दङ, दा बे जेलाव थानाय
एनडिएफबि बिथांमोनाबो बा बिदा फंबायफ्राबो गासैबो बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो गसिगोन जेब्ला आरो बिथांमोना जुदि बिनि गनायनि खामानिखौ मावनांगौ जेला बिथांमोनखौनो इउपिपिएल दोलोखौनो सरकाराव लाबोनोसै बिनिफ्राय जोंनि एक्स एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ जेलनिफ्राय बख'नोसै बे खाथिरावसो दिनै एक्स एनडिएफबिनि न'खरनि जाथि बंस' बाय बाहागि बिदा फंबाय बिब' बिनानावफोरा इउपिपिएल दोलोआव भट होदोंमोन नाथाय दिनै जाय बिथांमोनहा थांनाय बाराव भट होदोंमोन दा बिथांमोनानो गोसोआव आघात मोननानै गोसोआव दुखु मोननानै साननाय बायदि मावफुंनो हायैयाव जायखौ सरकारखौ बुंसेयावबो सरकारजों खोनासंजायैयाव बिथांमोना बायदोंथा दिनैहाय गावसिनि माखासे बै डिमान्डफोरखौ जाफुंहोनो थाखाय दिनै बिथांमोना गोदानै राजनैतिक दोलो दानो गोनां जादों बेखौ मानो दादों दिनै इउपिपिएल सरकारानो थानानै सिगनेटरि बिथांमोनानो थानानै दिनै माखासे एकर्ड खालामग्रा सिगनेटरियाबो जेराव दङ बिथांमोनखौ बख'नायाव बिथांमोना मानो खामानि मावनो हायाखै बिथांमोननि मेन जाहोना बे मोनसे दा बिथांमोना बेखौ जायनि थाखायनो खुद्रिनानै दिनै बार बार नोंथांमोननि सरकारखौ खावलायबाय थादोंमोन नाथाय नोंथांमोना मावनो हायाखै दा बिनि थाखायनो दिनै बिथांमोना बे राजनितिक गोदान दोलोखौहाय जोनोम होनो गोनां जादों अब्ला नोंथांमोनखौनो खुद्रिनानै जुदि जोनोम जादोंब्ला बे आफाद बे राजनितिक दोलोआ अब्ला नोंथांमोननि दोलोआव गोहोम खोख्लैनो हाया होननानै नोंथांमोना मारै बुंनो हायो निस्सय नोंथांमोननि बे इउपिपिएल दोलोआवहाय 100आव 100% गोहोम खोख्लैगोन आरो बेजों लोगोसे जेब्ला सरकारा जोबनायनि टार्मसआव फैबाय अब्लानो बिजेपिआबो नोंथांमोनखौ एंगारनायनि लामायाव दंसै आरो बिथांमोना डाइरेक्ट नै मैया दाख्लै ससियेल मिडियायाव नोंथांमोना नुखाबाय जानांगौ आं बिनि भिडिअ क्लिपखौ होबाय थाला मानगोनां जोंहा एमपि बर'जों सापर्ट होजानाय जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादजों सापर्ट होजानाय एमपि जाय दिलीप शइकिया बिथाङानो दिनैनि समाव मा बुंदों बिजेपिआ इलेक्सनखौ बिटिसिआव हारसिङै गेलेगोन दा अब्ला नोंथांमोननि एलायन्सआबोथ' जोबजासे नङा बेखौनो होनदों राजनितिकआव रावबो सुथुर थाया पारमानेन्ट रावबो पारमानेन्ट लोगोबो थायानो दिनै नोंथांमोना साननो हागौ बिजेपिआ नोंथांमोननि पारमानेन्ट लोगो न' नेभार बिसोरबो गावनि पावारा बांनाय लोगो लोगो बिथांमोना गावबागाव लामाखौ नागिरगोन गावसोरनो खुंथायाव फैगोन अब्ला बिजेपिआ जुदि मेजरिटि लानानै देरहायोब्ला प्रमद बर'आ चिफ जागोन ना बिजेपिनि बिश्वजित दैमारि सारा चिफ जागोन साननो गोनां बाथ्राया बिसोर रायजोफोर बेखौनो आं बुंबाय बिथांमोना मोनदाङो गोहोमा गोग्लैगोन गोग्लैया बेखौ मिथिखागौ आरो गावसोर बबे लामाजों थांगासिनो दङ दिनैनि समावहाय इउपिपिएल दोलो हिसाबै मा अलखदाव थांगासिनो दङ बिथांमोना गावसिनि मावनो हायैनि थाखाय माबायदि खैफोदाव गोग्लैनो गोनां जागोन बेखौ मोनदांहरखाबाय रायजोफोर आरो मोनसे खोथा बिथांमोना रायजोफोरनो आखाइ गावसोर मा मावदों मावाखै बेखौहाय 4 बोसोराव बेसेबां खामानि मावखो खामानियाथ' बुरजाथार मावबाय होनना बुंदों दा बेखौ डाटा बरननानै रायजोफोरनि आखाइ रानना होजोबसिगोन जाहैदों गभर्नमेन्ट एप्रुभ खालामलायनानै मिथिबाय दा रायजोफ्रा नायबाय थादों बिथांमोनहा बेसेबां मावनो हादों बेसेबां मावनो हायाखै 17 बोसोराव जेसेबां बिथांमोना मावलांदों बै बिपिएफ हान्जाया सरकाराव थानाय समाव दा बिनि बांसिन मावदों होननानै बिथांमोना दिनै डाटा दिरुननो नागिरदों आरो बे डाटा लेखा बिथांमोननि थारैनो डाटायाव लिरनायफोरा मावफुंजामारदों ना मावफुंजामाराखै नोंथांमोनाबो सार्भे खालामनानै नायनांगोन नायबिजिरनांगोन नाथाय लिरनानै होनाय लेखाखौनो बुरजा लिरथारदों मावजोबथारबायथ' होनबाथ' जों जानाय नङा होमबा थ' बेनो रायजोफोर आच्चा जायखिया गोहोमा गोग्लैया फैबाय थानाय समा खिन्थासिगोन नाथाय आंनि मोनदांनायाव आं बेखौनो कारेक्ट बुंगोन माने इउपिपिएल दोलोनि सायावनो दानि गोदानै जोनोम जानाय जाय राजनितिक दोलो बेयो बांसिनै गोहोम खोख्लैगोन थ' रायजोफोर आं भिडिअखौ गोबाव खालामनो लुबैयाखिसै आं बेखिनियावनो दोनथ'नो लुबैयो स' थेंक इउ फर वाचिं जय बर' हारिनि